उदालगुरियाव फिन हाग्रानि मासे मैदेरनि गोथै सह भारत भूटान सीमाजों नांजाबनाय जरा पुखुरी जथायफारा माइ फोथार साखाथियाव नुनो मोनदों मैदेरनि गोथै देहा। थांनाय हरनि समाव माइ फोथाराव माइ जानो फैनाय समाव फुंबिलियाव थैना थानाय थासारियाव मैदेरनि गोथै देहाखौ नुनो मोनदों होननानै फोरमायदों जायगानि सुबुंफोरा। बे समाव जोंनि खौरांगिरि सोरांसार बाग्लारिनि मोनसे जर'खा रादाबखौ आबुङै नायना लानि। बे समाव दङ आङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे भारत भूटान सीमाजों नांजाबनाय नैबे जथायफारा ओनसोलाव आरो बे जथायफारा ओनसोलाव जों बुंनांगोन दिनैनि सानाव जिहेतु हाग्रानि मैदेरा नैबेयाव दिनै आदार जानो फैनायाव दिनै हरखाब बेबादि थैनो गोनां जानाय मोनसे जाथाया नैबे ओनसोलाव सोमजिदों। नैबे समाव आंनि भिडिअ जार्नालिस्ट बिथांखौ आं दिन्थिनो थाखाय खावलायदों मोनफ्रोमबो नुथायनि सायाव बा मोनफ्रोमबो जाथायनि सायाव फारि फारियै जिहेतु बेयाव जि हाग्रानि मासे मैदेरा थांनाय हरनि समाव जि नैबे साखाथियाव थानाय जि माइ आबाद बे माइ आबादाव जिथु बिथांमोना जानो फैदोंमोन आरो बे जानो फैनायावनो दिनै बेयाव फैनानै बेयाव गावनि जिथु जिउखौ खोमानानै लानांगौ गोनां जादों। नाथाय मानि थाखाय थैदों आरोबा माजों थैदों नाथाय दासिमहालागै बेयाव जेबो बिनि थाखाय जेबो फोरमान मोननाय जायाखै। आरो जों बुंनांगोन बे समाव जिथु नैबे समाव बे ओनसोलनि माखासे रायजो राजाफोर जि आबादारिफोर दङ बे ओनसोलाव जि गोलाव समनिफ्रायनो जि आबाद मावबोनाय आरो नैबे ओनसोलनि जिथु थागिबिफोर बिथांमोना बे समाव फैनानै जि खबर लाफैदों बा नायफैदों बे थैनाया मानि थाखाय थैनो गोनां जाखो बे हाग्रानि मैदेरा। आरो बेजों लोगोसे जों बुंबावनांगोन जिथु दिनैनि सानाव नैबे जि ननाय रेन्जनि आवथियाव थानाय जि हाग्रा बिफाननि मावसुमा बिथांमोनजों लोगोसे जि नैबे जोंनि साखाथियावनो थानाय बा नैबे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गोलाव समनिफ्रायनो जि नैबे रायजो राजाफोरनि थाखाय जि संरैखाथि होबोबाय थानाय जि हाग्रा बिफाननि जि बिद मावख'निफ्राय जि हाग्रा बिफाननि मावसुमाफोर बिथांमोनाबो दिनैनि सानाव जि बेयाव बाहागो लाफैदों जि बिथांमोनाबो नायबिजिरबाय थादों। जिथु नायबिजिरनाया बेयाव सोलिगासिनो दङ होननानै जों बे समाव जों मिथिनो मोननाय जादों जि नैबे थांनाय मोनायाव जि थैनाय जि हाग्रानि मैदेर बे हाग्रानि मैदेरा मा जाहोनाव मानि थाखाय बेबायदि गावनि जिउखौ फोजोबनानै लानो गोनां जाखो बा मानि थाखाय थैनो गोनां जाखो बियो दिनै बिथांमोनाबो साननो गोनां बा साफ्रोमबो नैबे ओनसोलाव रायजो जाबोनाय माखासे आबादारिफोरनि गोसोआव जि माखासे गोनो गोथो थासारि सोमजिहोनायखौ जों बे समाव जों नुनो मोननाय जादों। आरो बेराफारसे जों मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन जिथु नोंथांमोना आं नैबे समाव दिन्थिनो थाखाय आंनि केमेरा पार्सन बिथां लोगोखौ आं खावलायदों जिथु नैबे साहा फारसे थानाय जिथु भुटान हाजो बे भुटान हाजोजोंनो नैबे नांजाबनाय नैबे ओनसोल आरो बे ओनसोलनिफ्रायनो गोबां जिथु बोसोरफ्रोमबो बेबादि हाग्रानि मैदेरा नैबे ओनसोलफोराव फैनानै नैबे माखासे माइ आबादजों लोगोसे सोरबा सुबुंफोरनि जि न' बां सेमफायलांनाय आरो जि आबाद खहा खालामलांनाय जि मालाबा समाव मानसि आरो मैदेरनि गेजेराव दाङाबाजि जानाय बेफोरबादि जाथाया नैबे ओनसोलाव जाबाय थायो। आरो आङो जिथु बे समाव नैबे मैदेर थैनाय थावनियावनो दंफैयो आरो बेजों लोगोसे नैबे ओनसोलनि रायजो राजाफ्रा आंजों बे समाव साखाथियाव दङ। आं बिथांमोननिफ्रायनो मोनफ्रोमबो जाथायनि सायाव आङो फारि फारि मिथिनो नाजानि जिथु बिथांमोनानो नैबे ओनसोलाव गोलाव समनिफ्रायनो आबाद मावबोबाय थादों आरो जि थांनाय मोनायाव जिथु हरखाब बेबायदि मैदेर थैनाय बेखौ बे नैबे ओनसोलनि रायजो राजाफ्राबो जोंनि मिथिनायाव दासिमहालागै जेबो मा जानानै मा जाहोनाव थैदों बेखौ मिथिनो मोनाखै होननानै जों मिथिनो मोननाय जादों। अब्लाबो बिनि गुबै जाथाया माबायदि जानाय बिनि सायाव जोङो मोनफ्रोमबो बाथ्राखौ जों मिथिनो नाजानो दादा আপনি এইফালে হোক হেল্ল' আমিও নাজানো ৰাতিপুৱা আমি ডিউটিত আছিলোঁ তাৰপৰা এইফালে ঘৰত যাব ওলাইছোঁ সেই টাইমতে দেখা পাইছোঁ যে পৰি আছে পিছত লগৰীয়াবিলাকো মাত লৈ চোৱাচোন বুলি পেলাই চাব আহিলোঁ চাব আহি পেলাই আমি গামৰা তাত গ'লোঁ গামৰাক ৰিপৰ্ট দিলোঁ গামৰা কৈছে যে মইতো কোকৰাঝাৰত আছোঁ এতিয়া শান্তপুৰত আপোনালোকে যাওক এই তোৰ ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্ট মানুহ আছে বুলি পেলাই তাৰপিছত লগে লগে আমি বাইকটো লৈ পেলাই ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টত খবৰ দি আহিলোঁ তাৰপিছত আহি কিনে অলপ ইফালে চাব আহিলোঁ কোনোবা আৰু বাইচাঞ্চ কাটি কৰি দিব পাৰে নেকি বুলি পেলাই লগৰীয়াবিলাক কৈছোঁ চাই থাক ৰাস্তাত পৰি আছে না বেয়া মানুহো আহিব পাৰে। কিমান দিনৰ পৰা এইবোৰ ঘটনা হৈ আছে ইয়াতেতো সদায় আহি থাকে ছাৰ ইয়াতে হাতীবিলাকতো সদায় আহি থাকে ইয়াত আহি পেলাই এইবিলাক ধানত সোমায় ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টক মাতিছিলোঁ আমি একদিনাখন ইয়াতে সোমাই আছিলোঁ দুটা তো সিহঁতে আহি খেদব নোৱাৰিলোঁ আমিও খেদব নোৱাৰিলোঁ পিছত মনে আমিও শুই থাকিলোঁ সিহঁতেও গুচি গ'ল। কিবা চাউণ্ড হৈছিল নেকি ইয়াতে নাই তেওঁলোকে আহি পেলাই এই নাই চাউণ্ড একো শুনা পোৱা নাই একো শুনা পোৱা ৰাতিপুৱাহে গম পাইছোঁ।
চাউণ্ড চাউণ্ড একো গম পোৱা নাই ক'ৰ ফালৰ পৰা আহিছিল হাতীটো হাতীটো ইফালৰ পৰাই আহিছে এইফালে কি আছে এইফালে এই গণেশ ঘাট চাইডত হাতীটো বাগানতে থাকে সদায় এটাই আহিছিলে নেকি এতিয়াই দেখা পাইছোঁ ছাৰ আমি এতিয়া ৰাতিটো দেখা পোৱা নাই ৰাতি দেখা পোৱা নাই ৰাতিপুৱাই গম পাইছোঁ হয় नंगौ जि बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला नैबे साखाथियावनो थानाय माइ आबादाव बिथांमोनाबो जिथु नेबाय थादोंमोन बे हाग्रानि मैदेरा दिनैनिल' बाथ्रा नङा दि गोलाव समनिफ्रायनो बे ओनसोलाव जिथु बे हाग्रानि मैदेरा उदखार खालामफैबाय थादों दि थांनाय मोनायाव जिथु नैबे सानजा फारसे थानाय जिथु बागान आरो नैबे माखासे गामि बे ओनसोलनिफ्रायनो नैबे जिथु दिनैनि सानाव थैनो गोनां जानाय बा थांनाय मोनायाव जिथु हरखाब बेबादि थैनाय मैदेरा बे मैदेरा जिथु बे सानजा फारसेनिफ्रायनो फैनानै बे बेयाव फैदों होननानै बिथांमोना बुंदों आरो मोनाहालागै बेयाव जेबो सोदोब बा जेबो राव बेबायदि खोनानो मोननाय जायाखैमोन नाथाय फुंबिलि समावसो बिथांमोनाबो हरखाब बेबादिनो बे मैदेरनि जिथु गोथै सह बेखौ बेयाव नुनो मोननाय जादों होननानै बिथांमोना जोंनि सिगाङाव फोरमायदों आरो बिथांमोना खौरां मोननाय लोगो लोगो जिहेतु नैबे ओनसोलनिनो गांबुराजों लोगोसे जि साखाथियाव थानाय जि सान्तिपुर बिट अफिस बा बिट मावख'आव बिथांमोना थांनानै नैबे मोनफ्रोमबो जाथायनि सायाव फोरमायदों होननानै बुंदों आरो दासिमाव जिथु हाग्रा बिफाननि मावसुमाफोरा बेयाव फैदोंब्लाबो नाथाय बिनि सायाव जुदि माबायदि नायबिजिरनायखौ लागोन बिनि सायाव बिथांमोना जेबो थिरांथा लायैखौ जों बे समाव जों नुनो मोननाय जादों दा नैबे समाव आंबो खावलायदों जिथु खुंथाय सरकारखौ जिथु नैबे ओनसोलाव दिनैनिल' बाथ्रा नङा जि गोलाव समनिफ्रायनो जि हाग्रानि मैदेर बेबादि हाग्रानि मैदेरा बेयाव थैनानै गोबां खेब गावनि जिउखौ फोजोबनानै लानो गोनां जादों आरो जोंबो बुंनांगोन जि गोबां खेब बिथांमोना जि रायजो राजाफोरनि आबाद जों लोगोसे न' बां सेमफायनानै बेयाव गोबां खहा खालामलांबाय नाथाय दिनैसिमहालागै हाग्रा बिफाननो जा नैबे आसाम रायजोनियानो जा बा नैबे जोंनि बिटिसि गावखुंथायारि हायुं जिथु सरकारनिफ्राय नैबेबादि मानसि आरो मैदेरनि गेजेराव जि दानाय दाङाबाजि बे दाङाबाजिखौ दिनैसिमहालागै बोस्रांनांगौनि राहा लायैखौ जोंबो नुबाय थादों नैबे समाव आङो मोनफ्रोमबो खौरां लानानै उदालगुरिनिफ्राय भिडिअ जार्नालिस्टजों लोगोसे बड'सानि जानानै सोरांसार बाग्लारि